खुलुमबाय स्टुडिअ आं दायो राजीब बसुमतारी मोनसे सोमोनांथाव जाथाय सोरखारा फरायसालियाव फरायसाफोरनि मुङाव कुइन्टेल माइरं हरनायखौ क'क्राझार देबोरगाव फरायसालियाव खमैबो 17 कुइन्टेलनिबो बांसिन माइरंखौ हा सिङाव फबनानै दोनदों। थारैनो बे मोनसे सोमोनांथाव जाथाया जादों क'क्राझार सोहोरनिनो साखाथिनिनो देबोरगाव ओइचएस फरायसालियाव देबोरगाव फरायसालिनि फरायसाफोरा स्रोदै नुखोमानानै गावसोरनि बिगोमाफोरनो खोन्थानानै होयो आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाथ्राया बेसे सैथो होननानै खदालजों जावनानै नायनायाव थारैनो गोबां माइरंखौ फबना दोननाय थासारियाव नुनो मोन्दों। नाथाय जाथायनि सायाव देबोरगाव गोजौ फरायसालिनि बिबुंगोरा हरि छेत्री बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला अखानि दै नांनानै गाज्रि जानायनि जाहोनाव बेबायदि खालामनांगौ जादों होननानै फोरमायो। बे समाव ओनसोलनि सुबुंफोरा थामहिनबा फरायसाफोरनि बिगोमा आरो बिबुंगोरा हरि छेत्री बिथांमोना मा फोरमायो आबुङै मिथिना लादोनि। दाथ' जों बे दा जेरै बे जोंना आफाया बुंदों बेबायदिनो बुंबाय जोंथ' मिथिया दा बेसे बुरजा जोंबो नंखाय सानदोंमोन बे माइरं खमनायखौ दा नुफैबाय आरो औ स्टुडेन्टनि थाखायसो बे राननांगौमोन ना दा रानाखै उन्दैफोरनो ओमफ्राय लकडाउननियाव होदों होनाया बेबो सेरनै सेरथामसोल' ओमफ्राय बेनिफ्राय गैया आरो दा बे उन्दैफोरनि जानाय खायद'मोन ना दाथ' एखमबा सङो एखमबा सङा नोङो स्टुडेन्टफ्राथ' जोंहा खिस्रि मोनजाखायो होननानै फैयो स्कुलाव न'आव ओंखाम जाबोआ दा बावनो मोनजाखायो नालाय बिसोर फैयो आरो दा नोंथांमोना मा खालामनो सानदों? दा बेखौथ' जोङो एक्सन लानांसिगोन प्रिन्सिपालखौ। दा माने गारिनायखौ बबे दैयाव गारिदों बेखौ जेबो बुजिसननो हाया खिन्थु दाथ' नुनो मोनबायदि नंमारगौ माने बेफोरो उन्दैफोरनिफ्राय बा गथ'फोरनिफ्राय खोनानानै मोनबाय ओरैबायदि फबदों होननायखाय जोंबो एसे र' नायनो थांनोसै मिथिं जागोन नामा बिदि साननानैसो फैदों खिन्थु दाथ' माथो बे माबाफोराल' फैबाय दा बेहाय माने नुनो मोनबायदि फबनाय जायगाखौबो नुबाय ओमफ्राय माइरङाबो फबनायखौ ओंखारनाय नुबाय दा बेफोरखौ माने हिसाब मथे कमप्लेन होनानै बेखौ बोरैबा खालामनांगौसो बेखौ बे जोंनि देबोरगाव एरियानि जायगानि प्रिन्सिपाल जानानै बेबादि खामानि मावोबा बेथ' बहुद गोबावसो बेबायदि खामानि मावनाया दा बेखौ हिसाब मथे ससपेनावसो दोननांगौ। बेयो गथ'फोरनि जानांगौ खायद'मोन? औ गथ'फोरनि जानांगौ खायद'मोन आरो बेहायबो ओरैबायदि बुंबावदों एकाउन्ट नाम्बार दंबासो माइरं मोनो होननानैबो खोथाखौ बुंदों। गथ'फोरा बेबादियाव माखासे माइरंखौनो मोनलाङाखै ओमफ्राय इउनिफर्मखौबो माने गथ'फोरना जुथा मोना इउनिफर्म मोना माने बहुद माबानानै इउनिफर्मखौबो माने बोसोरे होनांगौआ माने न'खरनिफ्रायसो सुहोनानैसो गानहोनांगौ ओरैबायदि जादों। बेसे गोबावसो गथ'फ्रा मोनैया लकडाउननि सिगांनिफ्रायनो होनदां बेनिफ्रायनो गथ'फ्रा माइरंखौ मोनाखै सिगां औ हिसाब मथेथ' 60 केजिसो जागोन दां कुइन्टेल 60 कुइन्टेलसो जागोन आरो ट्राक गंसे बहाबा दैयाव गारदों बादिबो खोनादों आं दा नंगौना नङा दे आंना बेखिनिसै। गथ'फोरनो जाहोनांगौमोन मिड डे मिल ओरै खिस्रि ओंखाम जिखुनु जाया माने बेखौ जाहोनांगौनि बेलायाव दा जोंनि बे हरि छेत्री प्रिन्सिपाल देबोरगाव हाई सेकेन्डारि प्रिन्सिपाला दा बेखौ मा हिसाबै जाहोआखै मानि थाखाय जाहोआलासिनो बेबायदि माइरंखौ गुदामाव फेसेवनानै बेबायदि फबखुमादों बेथ' दा बुंदों मास्टारफोरजों लोगो लानानै मास्टार स्टाफनि मानसिखौ लोगो लानानै आं फबदों बेबायदि होनदों खिन्थु बे नंखाय मास्टारफोरनाव जों दा एसेबाबो सोंदों मास्टारफ्रा होनदों जोंथ' बेवहाय एटेन्ड जाफैनो हायाखै जोंथ' मिन्थिया बे खोथाखौ बुंदों आरो ओमफ्राय दा बेनि बेलायाव जोङो दा जों गथ'फोरनि गार्जेन हिसाबै जों लुगैयो दा बे हरि छेत्रीखौ जेरैबाबो एक्सन लानांगौ बिनि सायाव जेरैबाबो माने तदन्थ नांगौ जों गार्जेन हिसाबै जों खिन्थु बिनि सायाव तदन्थ जायाबा बा एक्सन लानो हायाबा जों बिनि सायाव माने जाहाथे जोंनि बे दा सोलिबाय थानाय बिटिआर सरकार सार प्रमद सारनिसिम सौहैनायसिबां जोङो दहरनाबो होनो हागौ जोङो गार्जेन हिसाबै गोनांथि जायोबा जुदि मानिथाराबा जों दहरना होगोन बे देबोरगाव हाई सेकेन्डारि गेटआवनो होगोन जोङो जथेनानै जों गार्जेन हिसाबै जों बेखौबो रायज्लायखाबाय जुदि मानिथाराबा जों बिसिबांसिम थांगोन
मानो माइरंखौ बेबायदि अयनाय बिदि मानो फमनांगौ बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेबायदि खालामनाङामोन बियो जों दा जोंनि लुगैनाया बेनो बेखौ जेरैबाबो सासपेन्ड खालामनांगौ बिनि सायाव जोङो एथ'ग्राब मोजां माबाखौ जों लुगैला जा जों बेखौ सासपेन्ड खालामनानै जों गोदान नांगौ बेनोसै आरोखि মই নিজৰ ইহত কৰা নাই এইটো মই মানে চাউলটোৰ ডেমেজ হৈছে মোক যেতিয়া হেণ্ড অভাৰ কৰিল চাৰ্জটো তেতিয়া ওপৰৰ ভাগত চাউলবিলাক ঠিকেই আছিল চাউলবিলাক ঠিকেই আছিল তাৰপিছত এনেই গভৰ্ণমেণ্টৰ যিটো আছে যিটো আপোনাৰ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ বনাই গৈছে সেইটো ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰটো মই একদম ছেটিছফেকশ্যন নহয় কাৰণ ৱালৰ পৰা পানী নিগৰি অহাটো প্ৰশ্ন নাই বাহিৰৰ ফালে লেপি দিয়া নাই এইটো বস্তু এটা আৰু ইমান ফ্লেট এটা চাল বনাই দিছে সেইটোত পানী যে তললৈ গুচি যাব গোটেইখিনি তলতে পৰি যায় তো আমি কিমান পুটিন লগাম কি কৰিম মেইন কথা হ'ল এইটো আৰু নিগনি ইমান অত্যধিক হৈ গৈছে যিটো নিগনিয়ে কুটি কাটি খাই পেলাই গোটেইখিনি মানে নষ্ট কৰি দিয়ে হাগি দিয়ে সেইকাৰণে খুব প্ৰব্লেম হৈ গৈছে এইটো ৰাখিবৰ কাৰণে তো মই অলপ উপায়বিহীন হৈ পেলাই মই ছাৰক জনালোঁ চেয়াৰমেন ছাৰক যে ছাৰ এইটো ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰটো ভাল হোৱা নাই আমি কি ব্যৱস্থা কৰিম বাকীখিনি উপায়তো নাই আমাৰ লগত ইমান ফাণ্ড নাথাকে যে আকৌ নতুনকৈ বনাম তো মেইন প্ৰব্লেমটো সেইটোৱে যে আমি ৰেজুলেশ্যন আকাৰত এইটো ডিছপ'জ কৰিব লগা বাধ্যত কৰিব লগা হ'ল কাৰণ আমাৰ যিটো দেৱগাঁৱৰ ল'ৰা ছোৱালীক মইতো মাৰি পেলাব নোৱাৰোঁ কাৰণ এইবিলাকতো কুটি কাটি খাই দিয়া এইটো খালেতো হয়তো প্লেগো হ'ব পাৰে বেমাৰীও হ'ব পাৰে তো এইবিলাক প্ৰব্লেমৰ কাৰণে এজ পাৰ ৰেজুলেশ্যন মই ছাৰ এইটো ডিছপ'জ কৰিব লগা হয় 10/4/2019 এইটো আমি কিমান আছিলে 17 না 70 আপুনি হায়াৰ অথৰিটিক জনাই পেলাই ডিছপ'জ কৰিছে হায়াৰ অথৰিটিক এবাৰ আমাৰ এইটো কৰিব আহিছিল ছাৰ্ভে কৰিব আহোঁতে অলপ এইটো ডেমেজ আছিল মই এইটো জগদীশ ছাৰক এইটো অলৰেডি জনালোঁ মিড ডে মিল আপুনি ইৰেগুলাৰকৈ দি আছে বুলি অভিযোগ ছাৰ এই বস্তুটো হ'ল কি ছাৰ মই ইৰেগুলাৰ কৰিম বুলি ক'লে নহ'ব কাৰণ মেইন কথাটো হৈছে কুক কাম হেল্পাৰ যদি নাহে তেতিয়া অলপ ইৰেগুলাৰ হয় নহ'লে এনেই মই কৰিছোঁ এইটো আপুনি ছাত্ৰ ছাত্ৰীক সোধক কাৰণ মোক সুধিলেতো মই কম ৰেগুলাৰ বুলি দিছোঁ কিন্তু কেতিয়াবা এনেকুৱা হৈছে যে কুক কাম হেল্পাৰ মোক কপাৰেশ্যনত নাথাকে তেতিয়া মই কেতিয়াবা বাধ্যত কৰি কুকটো মানে এইটো খোৱা লোৱাটো দিব পৰা নাই সেইটো কিন্তু সঁচা কথা কাৰণ আচল কথা হ'ল সিহঁতে ৰান্ধিব মইতো ৰান্ধিব নাযাওঁ এইটো তো কিছুমান টেকনিকেল প্ৰব্লেম হ'ল কুক কাম হেল্পাৰৰ পৰা মইতো প্ৰভাইড কৰি থাকোঁ সিহঁতে নাহিলে সিহঁতে দুজন এজনেতো ডাঙৰ ডাঙৰ কেৰাহী উঠাব নোৱাৰে সেইকাৰণে কেতিয়াবা বন্ধও হয় কোনটো ইয়াৰৰ আছিলে ছাৰ এই চাউলবিলাক আচ্ছা কোনটো ইয়াৰৰ আছিলে চাউলবিলাক যিবিলাক মানে চাউল কুটিব লগা হৈছে কোনটো চনৰ আছিলে কোন বছৰৰ 2019 যেতিয়া মাইডিঅ মোক হেণ্ড অভাৰ কৰিছিল তেতিয়া গোটেই চাউল আছিল তেতিয়া ওপৰ ভাগৰ চাউলটো ঠিকেই আছিল কিন্তু তল ভাগৰ চাউলটো বোধহয় গৰমত সেইটো একদম ডাষ্ট হৈ গৈছিল ডাষ্ট হৈ নিগনিয়ে কিছুমানে কুটি কাটি পেলাই বাহিৰত ওলাই দিছে তেনেকৈ তাৰ নিগনিৰ লদাবিলাক এনে আছিল সেইটোতো মই খুৱাব নোৱাৰোঁ ল'ৰা ছোৱালীক প্ৰব্লেমটোতো সেইটো ল'ৰা ছোৱালী বেমাৰ হ'ব পাৰে সেইকাৰণে মই ৰেজপাৰ ৰেজুলেশ্যন লৈ যিখিনি একেবাৰে নচলে ল'ৰা ছোৱালীক খুৱাব নোৱাৰোঁ সেইটো বস্তু ডিছপ'জ কৰিব বাধ্যত পৰিছোঁ ছাৰ আপোনাৰ নামটো ক'ব নেকি हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय फेननि सुबिदा दङ bonfire, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 98648322734 मोनसे गोजोनथाव खौरां
गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।